Hi there, welcome back to the channel. जोंनि जिउआव लाइफआव बबे समाव मा जागोन जों बुंस'नो हाया। दिनै मोजां गाबोन मा जागोन जों सानस'नो हाया। नाथाय आं मोनसे बाथ्राखौ फोथायो दि जोंहा जोंनि जिउनि खैफोदफोरखौ माखासे खैफोदफोरखौ मिनिमाइज खालामनो हायो, रिस्कफोरखौ कन्ट्रल खालामनो हायो। मानोना कन्ट्रल खालामनायनि किया जोंनि आखायावनो दं। दिनै एन्जेल चाकमाया जोंनि गेजेराव गैला। एन्जेल चाकमाया सोर? बिथाङा सासे फरायसामोन त्रिपुरानिफ्राय। बिफाया बर्डार सिकिउरिटि फर्सआव साख्रि मावो। एन्जेल चाकमाया उत्तराखन्डआव थांनानै देहरादुनाव MBA फरायहैदोंमोन। 24 बोसोरनि फरायसा। 9 डिसेम्बर 2025 फंबायखौ लानानै एन्जेला बाजाराव थांदोंमोन। हरखाब माखासे गाज्रि सुबुंफोरा बिसोरखौ एटाक खालामदों। गिबियाव गाज्रि रावजों बुंदों, मम', चाइनिज बायदि बायदि बुंनानै गाज्रि मोनहोदों, रागा फोजोंदों आरो उनाव फिजिकेल एसल्ट खालामदों। गोबौ दाबाजों दाहार गोनां सिखाफोरजों एसल्ट खालामदों, एटाक खालामदों। आनफर्चुनेटलि एन्जेला गावखौ रैखा खालामनो हायाखै, गावनि जिउखौ रैखा खालामनो हायाखै। बिथांखौ हस्पिटालावबो लांनाय जादोंमोन। हस्पिटालावबो बिथांनि जिउखौ रैखा खालामनो हायाखै। इभेन्चुअलि हि डाइड इन द हस्पिटाल। बिथाङा रुंसारि जानानै थांबाय। गावनि मिजिं आरो बिमा बिफानि मिजिंखौ लानानै बिथाङा दिनै रुंसारि जालांदों। नोंथाङा बेफोरनि सोमोन्दै मिथिखागौ जानांगौ, ओंखायनो दिनै आं बेनि सोमोन्दै सावरायनो फैयाखै। आं मोनसे थांखि लानानै फैदों। जोंनि नर्थ इस्ट भारतनि फरायसाफोरा फ्राय बेबायदिनो सा भारताव बे जाथायजों मोगा मोगि जानांगौ जायो। जोंनि फरायसाफोरनि थाखाय माबा मोनसे अपसन दं नामा? सा भारताव थाङाबालानो सोनाब भारताव, खोला भारताव फरायफैनो हागोन। खोला भारताव फरायनायनि मा खाबु दं? बेनि सोमोन्दैनो आं दिनै बे भिडिअ'आव सावरायगोन। प्लिज किप वाचिं। राइट, दिनैनि एनालाइसिसआ बेस्ड अन NIRF 2025 नेशनल इन्स्टिट्यूशनल रैंकिं फ्रेमवर्क, मिनिस्ट्री अफ एजुकेशन, सेंट्रल गवर्नमेंट। गोबां केटेगरि दङ। मोनबा केटेगरियाव जोङो बेखौ दोननाय जादों। जेनेरेल कलेजेस, जेनेरेल इउनिभार्सिटिज, इन्जिनियारिं कलेजेस, मेनेजमेंट कलेजेस आरो मेडिकल कलेजेस। गिबियावनो दङ जेनेरेल कलेजेस, NIRF रैंकिं 1 to 100। दिल्ली रिजन, only दिल्ली दङ 32%, मीन्स 32 कलेजेस दङ दिल्लीयाव बिटुइन 1 and 100 रेंकनि गेजेराव। भेरि गुड। साउथआव दङ 56%, मीन्स 56 कलेजेस। भेरि गुड। जोंनि नर्थ इस्टआव दङ only 1%। रेस्ट अफ इंडिया 11%। Okay, नेक्स्टआव बिटुइन 101 and 300 ranks general colleges। दिल्लीयाव 9% दङ। साउथ इंडियायाव दङ 75%, again it's a big number। नॉर्थ ईस्टआव दङ 1.5%, very small number। रेस्ट अफ इंडियायाव दङ 14.5%। नेक्स्टआव दङ जोंहा जेनेरेल इउनिभार्सिटि, रेंकआ जाहैदों 1 to 100नि गेजेराव। दिल्लीयाव दङ 8%, साउथआव दङ 42%, बिग नम्बर। जोंनि नर्थ ईस्टआव दङ 4%, रेस्ट अफ इंडियायाव दङ 46%। All right, we'll move on. Again, general university रेंकआ 101 to 200नि गेजेराव। दिल्लीयाव दङ 1%, साउथआव दङ 35%, नॉर्थ ईस्टआव दङ 8%, very good। रेस्ट अफ इंडिया 56%।
We'll move on. Then you have management colleges from 1 to 100. Delhi Udungo 9%, South Udungo 26%, Northeast Udungo 1%, just 1%. Rest of India Udungo 64%. Alright. Management colleges between 101 and 125 ranks. Delhi Udungo 4%, South Udungo 24%, Northeast Udungo 4%, and rest of India 68%. Rest of India, it's a big number. Next Udungo engineering colleges 1 to 100 nikizero. Delhi Udungo 6%, South Udungo 35%, Northeast Udungo 3%, and rest of India 56%. Alright. Again, engineering colleges 101 to 300 rank nikizero. Delhi Udungo 1.5%, South Udungo 51%, big number engineering colleges, alright. Northeast Udungo 5%, and rest of India 42.5%. Alright. Last Udungo medical colleges. Medical colleges between 1 to 50 day. Only 1 to 50 as per NIRF ranking 2025. Delhi Udungo 14%, it's a huge number. South Udungo 38%. Northeast of Manchibagi 0%. Rest of India 48%. Alright. Now this is the summary. BS South summary day. 1 to 100 ni kejarao. Because summarize kalamde. General colleges 56%. This is the biggest number. 56% in the south. Alright. Remember this number. General University 42%. Again, it's a big number. Medical colleges 38%. Not that small number. It's also a big number. Engineering colleges 35%. 1 to 100 ni kizarte. 1 to 100 rank ni kizara. Management colleges 26%. That's it. This is the analysis based on NIRF ranking 2025. Saudau bebaदिनो colleges dङ. Alright, आं आसा खालामो बिमा बिफा फरायसाफोरा बे अनजिमाखौ नुनानै साउथाव फरायफैनायनि मोनसे थिरांथा लानो हागोन. Alright, दिनै एसेनोसै. Thanks for watching. I'll see you again in the next video. Until then, take care. Bye.